जिब गोनां रक बुफां वाफां मिसिनि सेंगै मालनाय बिरनाय जत्तनो कायसा स्वाधीनता yok sama nangti जों बैलाव जों नायलाया न दिनै बुफां बलाय गोख्रां रक बलाय बुदुक बसक रक साकलम दिगि बर'नि बसक सुसावै सुक्लाय थांया तला दिगि सुक्लाय थांया जेकुनु प्रपानो बुफां वाफां बलाय गोख्रां रक सासि yok साना नायमानि बागै साtung watui nokbar manna bakhak bosok susawi tor sailok sai thangi ke malai bilnai rok bo amdi haino kebo bai khajagai tongoi simaya jeni langma gana aboni bisingo jeni muni songkha sarboshreshtho jib ganang langma ganang haini bagai जों भारतनि संविधान बा सारा पृथ्वीनि संविधानाव अबनो जतनिनो बरक मात्रै कायसा जों स्वाधीनता बा yok sama नांगौ ओंके आबनो तयै किन्तु yok sama नांमानि बिसिङनो बरक बाय बरक सबानिसे सबाना तला खिक्लाय साका कासायमान बैनिसलाय साबो तंफखौ दंमान आबनो बादायलाय दं ओंके आबनि बिसिङो प्राय 200 বছর जों सिसायानि कारणे दिनै भारत हानो इंरेज सं फायै शासन किन्तु विभिन्न धरने विभिन्न नेता रकनि बिफां रकनि चेतना बाय जायत्यक मुंबाय सालसा दिनैनि हाय साल 1947 नि हाय 15 August Bharatno bidesi mukto baniakni phioknani kaisa jora sokhaisa oni bagai dinini hai sal 1947 15 August जों yok samani sal hisabe joto borokno sini India hani borok sini yok samani sal nei engke yok samani sal ba sal de माने आबो बुसुक तमा दे हेंक्लाय जों ताबक दिनै लाल केल्ला दिल्ली रको जों थांनायखौ जों नुनाय टिभि रको जों प्रोग्रामखौ नुनाय आबो आसुक बरकमनि सरंनि डिसिप्लिन बायथायै आव देनो मैतो खायजागै दं जों जुदिओ दिनै बरक जों तावखानो सियाखौ दे बुसुगातै इम्पोर्टेन्ट दे हेंक्लाय जों मानमानि आबोनि सिगां जों बर' तंमानि बर'नि फायगा बियां फायगा बोसोराति बुगिखा बोसोक मान बुखा बोसोक खोमा बुखा आबनो सुबै इनि मैतो खायै जों ताबक ब जागा तं ब पजिसन तं बोसकांगा तमा आंना नाय तं तमा मा खलायनाय जों दिनै तमा खलायथाय तं आबनो तला बाय साका बाय मा जानो बेबां एनालाइसिस खलायै दिनै भारतनि बा बर'नि प्राइम मिनिस्टार बा राष्ट्रपति रक अमनति दिनै जनतानि थानि मेसेज खालाय बासन रबो आबो आहायनो दंथलायखा आरो चकलेट चालायखा दुदुम दादाम मोसालायखा सुवां नंलायखा फेगलायखा बुलाय तगलाय नंलायखा आबो हायया आरो आसुक नायनाय दे जों ताबो लाल केलाव जों टिभि खुलका नुनाय जेसिनि अ फ्लेग तीनटा कालार अ तेरंगा पताका अबो अंखासिनि भारतनि कायसा सिनिमुं मोखां हायसि जों बर'क जेखुनु जागा थांपानो अमो इन्डियान अमो पाकिस्तानी नै जों सिनि जागिया किन्तु फ्लेग सिनि अ इन्डियानि फ्लेग आमेरिका फान तां खासिदि चाइना फान तां खासिदि जे जागा फान तां नुखांके अमो इन्डियान नि सिनि जागि मनि बागै फ्लेग अंखासिनि इन्डियान नि माने सिनि नेशनल नि कायसा आबो सिनि पार्टी आइपिएफ नि फ्लेग आं जे तमा खाइ तं आबो आनो बैसिनिया जे जागा पाइ आइपिएफ नि फ्लेग नंनाय आबो अम आइपिएफ नि बै जतनो रङै माने सिबो सिनि किन्तु आं तमा खालाय नों तमा खालाय आबो जनो बै बागै दिनै मूल सिनि मुंकासिनि पताका मनि बागै तिनिनो अ दे व लाल केल्ला ताबो तामो खायजागि तं ताइ विभिन्न जागाव तामो खायजागि तं दिनै अ बरक साजक मासासि गुफुर गोख्रां कर्मखेव तीनटा कालारनि ड्रेस जोमरिबै बरक साजबै फ्लेग सिखायो आरो ताबुनि सरकार
বা আগেনি সরকার বা স্বাধীনতা খাইনে রক বাহাইকে খাना স্বাধীন खातुन फेगा yok sama tuin फेगा ताबो जों बर' जागा दं ताबो जों बियां थांना नाय दं जों तमा तमा खालायमानखा बाहायके जों स्वाधीनता मा तो मा तो बखा ताबो स्वाधीनता फायै बा yok sama फायै सोक बिसि गाखा आ जागा जों तमा खालायमानखा तमा कमाखा दिनै ताइ बसखांना तमा खायजांनाय दं ताबो तमा प्लान दं अब पुरा देशबासि थानि मेसेज दिया सा के bo up flag ni senamjak up mas ni borok discipline flag khai tu ni me gar tik ke salokta aboni hoitene जों सोंनानै नांगौ जे जोंनि flag busuk नांगौ दं flag busuk hanbagai जों अलखिनि borok गोबां माफाना दं जों borokनि मुं जों कत सायoi जों अ जातीय पताका सिनि मुं flag ना जों सुसुगति सावoi अबनो सिनि मखां अबनो सिनि yok samani kaisa botik ba kaisa mari ni जों हुनुगो मनि बागै फायदि